रायजो राजा नोंथांमोन दिनै 13 थारिखआव जानानै थांनाय जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टारा मानि थाखाय जोंनि क'क्राझार ग्रिनफिल्डआव सफैयासै नङा होनब्ला गोबाङा माने सोंथि आरो गोबां BPFनि दैदेनगिरिफ्रा BPFनि ITCLफ्रा बुंदों जे बोथोर गाज्रिनि थाखाय वेदार गाज्रिनि थाखाय बिथाङा सफैयाखै आरो बिथाङा बेनि थाखायनो फैनो हायासै बैफोरबायदि गोबां खोथा बुंदों। नाथाय आं बुंनो सानदों BPFनि इउथ प्रेसिडेन्ट रन्जय बर' बिथाङा बुंदोंमोन जे ससियेल मिडियाजों बै फैयैनि सिगां भारतनि प्रधान मन्त्रि प्राइम मिनिस्टार फैयैनि सिगां बिथाङा बुंदोंमोन गेरेन्टि होनानै बुंदोंमोन बिथाङा जे 13 थारिखआव जोंनाव क'क्राझार ग्रिनफिल्डआव भारतनि प्राइम मिनिस्टारा सफैथारगोन होननानै गेरेन्टि होदोंमोन। नाथाय बहा नाथाय BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारा गोबां माने बिथांखौ फैगोन होननानै खोनानानै प्रिपेयारजों लोगोसे बिथाङा सप्तासेनि सिगां पुलिस प्रशासनफोरखौ लानानैबाबो बिथाङा एकदम स्टेजखौ लाख लाख थाखा गारनानै बानायदों आरो बिथाङा दिनै मानसिखौ दिन्थिनो हायासै मानसिखौ लाबोनो हायासै। बेजों लोगोसे सप्तासेनि सिगां भारतनि प्रधान मन्त्रिनि माखासे इन्टेलिजेन्स ब्युर' सिकिउरिटि फोर्स आरो इन्टेलिजेन्स आइबि रिपर्टफ्रानो सिगाङाव मोनफैनानै दंखायो। बिथांमोना मिथिया नामा जे दिनै मानि थाखाय फैयाखै? बिथांमोना बुंबाय थादों जे वेदार गाज्रिनि थाखाय फैयाखै, बोथोर गाज्रिनि थाखाय फैयाखै। बे नंखाय रायजोफोर, बियो नंखाय जे दिनै हाग्रामाया मानसिखौ दिन्थिनो हायाखै बेखौ बुंदो। जे बे आं बुंनाय नङा रायजोफोर, बियो आं बुंनाय नङा, माखासे जोंनि प्राइम मिनिस्टारनि इन्टेलिजेन्स ब्युर' आइबि रिपर्टनिफ्राय 35,000नि गोजौआव मानसि गैया होननानै रिपर्ट मोनदों आरो बिथांमोनहा बैखौ जगाजग खालामबाय थादों प्राइम मिनिस्टारखौ। दिनै सासे प्राइम मिनिस्टारा फैयोब्ला खमसे खम 1.5 लाखनि गोजौआव जानांगौ। बिथांमोना मिथिया नामा? BPFनि दैदेनगिरिफ्रा मिथिया नामा? BPFनि दैदेनगिरिफ्रा बुजिया नामा जे भारतनि सासे प्राइम मिनिस्टारा फैगोन बेहाय बिसिबां मानसि दिन्थिनांगौ? दिनै बिथांमोना 35,000ल' मानसि लाबोनानै प्राइम मिनिस्टारखौ लाबोनो सानदों। आइबि रिपर्टनि फोरमायनायाव प्राइम मिनिस्टारा नुजाफैनो हायासै। मानो होनना बुङोबा बिथांमोना 35,000ल' मानसि देखायनो हादों। नाथाय सासे प्राइम मिनिस्टार फैयोबा 1.5 लाखनि गोजौआव मानसि जानांगौ आरो बिथांमोना वेदार आरो बोथोरखौ खाथायदों। बिथांमोना दिनै बोथोरा जुदि गाज्रिमोनब्ला दिनै वेदारा जुदि गाज्रिमोनब्ला दिल्लीनिफ्राय गुवाहाटीसिम माब्रै सहैखो आरो गुवाहाटीनिफ्राय माब्रैहाय सिलचराव सहैखो नोंथांमोना मिथिखायो। बे सासे प्राइम मिनिस्टार गाखोग्रा गारिया नों आं गाखोग्रा बायदि नङा। सासे प्राइम मिनिस्टार गाखोग्रा गारिया दै सिंजोंबो खारनो हानाय केपासिटि दङ आरो नोंथांमोना साननो हागौ सासे प्राइम मिनिस्टार गाखोग्रा हेलिकप्टारा नों आं गाखोग्रा बायदि साननो हागौ। नाथाय सासे प्राइम मिनिस्टारनि हेलिकप्टारा बरफखौ सौसिनानैबाबो थांनो हानाय केपासिटि दङ। नोंथांमोना मिथिया नामा? दिनै मानि थाखाय फैयाखै? नोंथांमोना बुंबाय थादों बोथोरखौ खाथायबाय थादों। बोथोरनि नङा रायजोफोर, दिनै समाना खेंफोरथिखौ होबाय। समाना साननै सिगां मानि थाखाय फैयाखै बै भिडिअ लाबोनायफ्राव BPFनि माखासे ITCLफ्रा BPFनि माखासे दैदेनगिरिफ्रा आंखौ गोबां एटेक खालामदों। गाज्रि गाज्रि दुनियानि ग्रामार लेस आंखौ कमेन्ट खालामदों। बिथांमोना गाज्रि गाज्रि रावजों आंखौ कमेन्ट खालामदों, गाज्रि गाज्रि भाषाजों आंखौ कमेन्ट खालामदों। नाथाय समाना महाय सिरि थानो? जेरै नोंसोर कमेन्ट हरदों एरै आंबो रिप्लाइखौ बिदिनो हरफिनो। मानो होनना बुङोबा समाना नोंसिनि बे कमेन्ट हरनायाव सिरि थाग्रा नङा। नोंसोर हाजार हाजार आंखौ एटेक खालामब्लाबो नैबे समाखौ खानाय दोंसेबो सोमावनो हानाय नङा। जे नोंथांमोना गोसोआवब्ला भारतनि प्राइम मिनिस्टारा जेब्लाना गुवाहाटीयावहाय सहैयो तेजपुराव, बिथाङा बै समावनो थुबुर जनाय टाइमावनो अब्ला थांनोसै टाइमावहाय मोनसे खोथा बुंदों जे हाग्रामा कट्टा करनी सकते, इसमें प्रमोद बोरो सही है, अगर प्रमोद बोरो अरेंज किया होता तो इसमें कम से कम 1.5 लाख से ऊपर कट्टा होता। बै खोथाखौ बुंदों। बे आं बुंनाय नङा रायजोफोर, बे आं बुंनाय नङा। जोंनि आसामनि प्रधान मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा सारनि सिगाङावनो बिथांमोनहा बुंलांदों। बिथाङा बुंलांदों जोंनि आसामनि प्रधान मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मानि सिगाङावनो बिथाङा भारतनि प्राइम मिनिस्टारा बुंलांदों जे हाग्रामा कट्टा करनी सकते,
इसमें प्रमोद बड़ो सही है। अगर प्रमोद बड़ो अरेंज किया होता तो इसमें कम से कम 1.5 लाख से ऊपर होता। बैबायदि खोथा बुंदों। अब्ला रायजोफ्रा मा सानखो जे बेखौसो आं बुंनो सानदों जे हाग्रामाया मानसिखौ दिन्थिनो हामाराखै। जे आं बुंनाय नङा रायजोफोर, बियो प्राइम मिनिस्टारनि इन्टेलिजेन्स स्पेशल आइबि रिपर्टआवसो बुंदों। बिथांमोना बुंदों 35,000नि मानसि गैया, 35,000नि गोजौआव मानसि जायाखै। अब्ला सासे प्राइम मिनिस्टार फैनायनि प्रग्रामा माबायदि जानांगौ नोंथांमोना निस्सय नैबे आंनि भिडिअखौ नायोब्लानो बुजिसिगोन। आंनि भिडिअखौ नायोब्लानो नोंथांमोना मिथिसिगोन जे मानि थाखाय प्राइम मिनिस्टारा फैयाखै। सासे प्राइम मिनिस्टार फैयोबा खमावबो 1.5 लाखनि गोजौआव मानसि जानांगौ। नोंथांमोना मिथिना मिथिया? प्राइम मिनिस्टारनि गारि आरो हेलिकप्टारखौ 1000 सारअन्थाइ गाव 1000 बारहुंखा बार माब्लाबाबो लाखिनो हाया। बिनि गारिया वाटारप्रुफ आरो बिनि गारिया बरफखौ सौसिनानैबाबो थांनो हानाय हेलिकप्टारसो। बिनि गारिया दै सिंजोंबाबो खारनो हायो। बेखौ रावबो लाखिनो हाया। दिनै नोंथांमोना मिथिना मिथिया? नोंथांमोना बुजिना बुजिया? भारतनि प्राइम मिनिस्टारनि गारिया माबायदि जाथावो? आरो नोंथांमोना बुंबाय थादों बोथोरखौ खाथायबाय थादों, नोंथांमोना वेदारखौ खाथायबाय थादों। दिनै दिल्लीनिफ्राय माब्रै सहैखो? बोथोराथ' बेनो बे। दिल्लीनिफ्राय माब्रै गुवाहाटियाव सफैखो आरो गुवाहाटिनिफ्राय माब्रैहाय सिलचराव थांनो हाखो? बेखौसो आं नोंथांमोनाव कुइसन खालामनो सानदों। बै आंखौ सैमा फाग्लाफोर बायदि ग्रामारलेस दुनियानि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरनानै आंखौ गाहायाव दोननो दानाजा। मानो होनोबा समान खोथाखौसो बुङो दै। माब्लाबाबो थेरा थेरि खोथाखौ बुंनाय नङा रायजोफोर। रायजोफोर नोंथांमोना मिथिखाबाय नङा होमबा? भिडिअखौ बयबो शेयार खालाम जाहाथे BPFनि दैदेनगिरिफ्रा बयबो मिथियो आरो बयबो बुजियो जे सासे प्राइम मिनिस्टारनि मिटिङा खमावबो 1.5 लाखनि गोजौआव जानांगौ। स' रायजोफोर, थेंक इउ।